मोनद' हारिफोरनि एसटि दाबि लोगोसे मोनद' हारिफोरनि एसटि दाबिनि सायाव मा खोथा बुंफुरना होबावखो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया प्रतिबाद হোৱাটো উচিত আৰু ন্যায্য দাবী মানুহে আন্দোলন কৰিব আৰু এই আন্দোলনটো জনজাতিকৰণৰ কাৰণে আৰু বিজেপিৰো তাত সমৰ্থন আছে আমাৰ দলৰ সদস্য সকলো আন্দোলনত আহিব আমিতো এই আন্দোলনত বিজেপিও জড়িত আছে दा बेनि सायावनो दावराव देख्रेबसारनि खेंफोरथि जायफ्रा नुवाखै खोनासंनानै लाबानो जाबाय बे माबायदि हेफाजाब होगोन बेथ' हेफाजाब होनबाथ' नोङो हेफाजाब होब्ला नों पार्लामेन्टआव नोङो बे माखासे माबाफोरखौ नों रिभिउ खालामनांगोन फार्स्टआव नैबे माने जायनाखि कनस्टिटिउसननि आं दहाय फरायनाय जायनाखि 366 आर्टिकेल ओमफ्राय 25 साब क्लज बेखौ रिभिउ खालामनांगोन बे जाय ट्राइब्स बेखौ ट्राइबेल बानायनाय जायो होननाय बाथ्रा बेखौ फार्स्टआव रिभिउ खालामनाय जानांगोन ओमफ्राय गोदान मोनसे नोङो बेयाव माबोरैबा एसटि खालामनो हायो बे क्लजआव नों सोसननांगोन ओमफ्राय बिनि बादि नोङो बे आं दहाय बुंनाय बादि बे लकुर कमिटिया होनाय मोनबा क्राइटेरिया बे क्राइटेरियाखौ सोलायनांगोन बे मोनबा क्राइटेरियाखौ सोलायनानैसो नोङो गोदान क्राइटेरिया होनानै माने मोनसे लिबारेल मोनसे क्लज सोना होनानै नों बानायाब्ला नों बे राजबंशिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल आरोखि बेना ओरैनो जास्ट माने गावनि माने लाब मोननो थाखाय फैगौ इलेक्सन जाहाथे लाब मोनो बिनि थाखाय बे बुंनाय आरोखि बेनिफ्राय जेबो नङा ओरैनो नैबे माने माबाखौ मोनबा जे क्राइटेरिया होदों लकुर कमिटिया बे क्राइटेरियाखौ माने एमेन्डमेन्ट लाबोनो थाखाय 2014आव सेस्था खालामदों माखासे वार्ड सेटनि थाखाय 2022आवबो खालामदों 2022 2014 बेयाव जानाखि एमेन्डमेन्ट लाबोनो नागिरदों बेबो जायाखै दाबो जायाखै दा गथे लकुर कमिटिनि जानाखि माबा रिपर्ट बे लकुर कमिटिनि रिपर्टआनो फाइनाल आरो बाइन्डिंस दा बे आरोखि दा हाया बे दा बे बुंनाया ओरैनो राजनिथिनि माबाजों बुंनाय जादों दा नोङो ओरैहाय माबा नांगौब्ला नों बेखौ जायनाखि प्रप'जाल हरगोन आसाम गभर्नमेन्टआ हरगोन बिसोरो आगोलाव जेरै हरदोंमोन थुरुं गगৈ समाव हरदोंमोन जेरै माने 6 जनगोष्ठी एसटि होनांगौ होननानै बे प्रप'जाल हरनायखौ दिनै आरजिआइआनो दाननानै दोनदों रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया बेखौ दाननानै दोनदों फार्स्टआव थाङो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाआव रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डियाआव थांनायनि उनाव बियो थांगोन NCST नेशनेल कमिसन फर शेड्युल ट्राइब एन्ड माने शेड्युल कास्ट बेयाव थागोन आरोखि आरो बेनाव मिनिस्ट्रि अफ ल एन्ड जास्टिस बे दंबायो बेफोरनिफ्राय गासिबो मतामत लायाब्ला बिसोरनि माने मतामतआ खोब माने कम्पालसारि दा बिसोरनि मतामत लायाब्ला बिसोरनि फरवार्डिं लायाब्ला बिसोरनि माबा लायाब्ला पार्लामेन्टआबो जेबो खालामनो हाया नों हाजार हर सोरबा मन्थ्रिया बुं सोरबा गभर्नमेन्टआ बेखौ खालामनो हाया मन्थ्रिया खालामनो हाया बेखौ अनलि पार्लामेन्ट आरो पार्लामेन्टआ जेब्ला माबा लागोन अब्ला नैबे माने आरजिआइनि NCST कमिसननि रिपर्ट एकदम बाइन्डिं आरोखि मास्ट लाथारनांगोन बे सारानो हाया आरोखि बिसोर एसटि जानो हाया बिसोर क्राइटेरिया गैया आरो क्राइटेरिया माने मिलायै बे माने 6 जनगोष्ठीफोरनो एसटि होनाया बे माने जाखाया बेखौ जों बुंलांगोन आरो हा हुनि खोथाथ' बेनोखा बे जोंनि ट्राइबेल माने बेल्ट ब्लकआव खुनु माने नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हा मोना आरो 6 शेड्युल एरियायाव जेसेबां दं बे 6 शेड्युल एरियायावबो माने आयेन गैयाजासे आयेन सिफायनानै खुनु नन ट्राइबेल मानसिफ्रा हा मोना बेयावथ' जों स्टेटआ गोराखा बे माबायदि हेफाजाब होगोन बेथ' हेफाजाब होनबाथ' नोङो हेफाजाब होब्ला नों पार्लामेन्टआव नोङो बे माखासे माबाफोरखौ नों रिभिउ खालामनांगोन फार्स्टआव नैबे माने जायनाखि कनस्टिटिउसननि आं दहाय फरायनाय जायनाखि 366 आर्टिकेल ओमफ्राय 25 साब क्लज बेखौ रिभिउ खालामनांगोन बे जाय ट्राइब्स बेखौ ट्राइबेल बानायनाय जायो होननाय बाथ्रा बेखौ फार्स्टआव रिभिउ खालामनाय जानांगोन ओमफ्राय गोदान मोनसे नोङो बेयाव माबोरैबा एसटि खालामनो हायो बे क्लजआव नों सोसननांगोन ओमफ्राय बिनि बादि नोङो बे आं दहाय बुंनाय बादि बे लकुर कमिटिया होनाय मोनबा क्राइटेरिया बे क्राइटेरियाखौ सोलायनांगोन बे मोनबा क्राइटेरियाखौ सोलायनानैसो नोङो गोदान क्राइटेरिया होनानै